दाया इन्दि बिनावल' जमा गिबिसिन आर्मि पुलिसा गुलि गावफुंदों बिथांमोना मानो दायनिगिरि जायाखै जायफोर गुबुन हारिफ्रा सिखा रुवा लानानै बुदों दानदों सुथारदों बिथांमोना मानो दाय जायाखै जोंनि बर' दैदेनगिरिफ्राबो सोंनो हागोन ना हाया जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा मानो गाबनो गोनां जादों मोदै रथ' रथ' गोसो गोरबोजों मेगनाव मोदै लानानै गाबदों हालाय हाफाय सोर बर'नि दैदेनगिरिफ्रा सोंदों मा दुखु दं आयै मा दुखु दं आफा गाबदों रावबो सोंनो फैयाखै दायनिगिरिया सोर दायनिगिरिया रावबो नङा जोंनि बर' हारिनि गादब जानाय सबख' जानायखौ नायनानै थानो हायाखै जाय बिर जोहोलाव जाय बर' बिमानि थैजों जोनोम मोननानै बेफोरखौ मोननानै बहाय लांनानै गावथारैखौ जोंबो मिथिया ओमफ्राय उनाव नागिरनानै सप्तासे नागिरनानैसो मोननानै गावसोर थानायाव होबाय फानदों आरो बेलेगजोंबो सुदों आंनि फिसाइखौ बिखायावबो सुदों बेलेगजों पुलिसफ्रानो बेटेलियनफ्रानो सुदों आरो बेंथानानै आंनि फिसाइखौ फुंबिलि समाव आं खम्बल जोबनानै भिडिअ खालामनो गोनां जादों आं निमाहा बियो जोबोद गुसु भिडिअनि फुटेजाव देरहासार इस्लारिनि चेनेलाव मैया नुनायखौनो आं आंनि भिडिअआव एसेबाबो आं होदों गाबदों दोरफो दोरफो गोरबो बिखायाव दुखु मानि दुखु माखौ गाबदों सोर सोंदों सोर बर'नि दैदेनगिरिफ्रा थांनानै मानो गाबदों बिमा माखौ लानानै हांमा सुरै सुरै लामा थाबायदों सिन्था खालायनानै न'आव थानो गोनां जादों जाया लोङा सोर सोंदों सोङाखै बोसोर बोसोर हारिनि थाखाय जाथिनि थाखाय जोबथेसालियाव थानो गोनां जादों सोरबा हा हु फाननानै बायख'नो गोनां जादों मा जाहोननि थाखाय हा हु फाननानै न'खरा सिलिंखार जाखो रावबो सोङाखै हारिनि थाखाय सोमावसारनायाव आर्मि पुलिसजों हमजाबाय हा हु फाननानै बायख'नांबाय केस गेलेनांबाय मोसौ मोसा फाननानै हा हु फाननानै सोर सोंदों नाथाय दिनैनि समाव बुंदोंसो जोबोद अख्रामोन नोंसानि फिसालाया नोंसानि फंबाया नोंसानि हौवाया नोंसानि बाबाया गाव जबरदस्ति थांसोमग्रा जबरदस्ति दागाबाजमोन बिनि थाखायनो गावथार जाबाय बिनि थाखायनो जोबथेसालियाव दं बिनि थाखायनो हमजादोंमोन बेबायदिसो बुङो नाथाय बांलादेशआव म्यानमाराव चाइनायाव नेपालाव गुबुन गुबुन हादोराव माखासे दैदेनगिरिफ्रा दावबायहैयो आरो गुबुन गुबुन हादोराव केम्प दंमोन बे केम्पफ्राव थानायाव जानो लोंनो गाननो जोमनो आरो माखासे बेमार सेमार जायोबा ट्रिटमेन्ट लानो थाखाय थाखा फैसा नांगौ जायो बेबायदि समाव जोंनि साखाथि फाखाथि बर' गामिनि गेजेराव बा गुबुन हारिफोरनि खाथि खाला बेबायदि समाव जोंनि खाथि खाला गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेफार फालांगि मावनाय बिथांमोननाव हेफाजाब मदद बिनाय समाव बिथांमोना नंखाय थाखा फैसा जासिहरनानै सोरखौबा गावथारहोबाय सोरखौबा हमहोबाय सोरबाया हरबाय बेबायदियाव थांनो गोनां जायो सोरबाया थाखा लायनो थांनायावनो गावथार जाबाय सोरबाया थाखा लायनो थांनायाव होसो जानानै हमजाबाय सोरबाया बुख्रुब आथिं आखाइ बुख्रुबनानै हरजाबाय बेबायदि बिर जोहोलावफोरनि जारिमिना नाथाय सोरबाया दिनै गावनि गोसो बायदि
सोरबा गुबुन हारिनि खाथियाव थांदोंमोन सोरबाया अबेबा थाखाखौ गावनि गोसो बायदि लायदोंमोन बेबायदि बुंनो नागिरो नाथाय म्यानमाराव नेपाल देशआव भुटानाव बांलादेशआव गार' हिल्स नागालेण्ड गुबुन गुबुन हाजो हाला एनडिएफबिनि केम्प दंमोन बेबायदि समाव जानो लोंनो गाननो जोमनो थाखा फैसा नांगौ जायो बेबायदि समाव गुबुन हारिनि जायफोर गुबुन जायगानिफ्राय फैनाय बिथांमोना जोंनि जायगायाव थानानै बेफार फालांगि मावनाय बिथांमोनाव हेफाजाब मदद बियो अब्ला बिथांमोना गोदै रावजों जासिफ्लायो सोरबाया हरदों सोरबाया आर्मि पुलिसजों ज'होयो नाथाय मानो जाय मानसिया गावनि लोगोफोरखौ थानाय जानाय बेफोरखौ साननानै म्यानमाराव माखौ जागोन नागालेण्ड हाजोआव माखौ जागोन गार' हिल्स हाजोआव माखौ जागोन भुटानाव माखौ जागोन बांलादेशआव माखौ जागोन नेपालाव थानाया माखौ जागोन बेंगलाव थाग्राफ्रा माखौ जागोन आरो गुबुन गुबुन हादोराव माखासे हान्था मेला दैदेनगिरिफ्रा माखौ जागोन थाखा फैसा बुथुमनो गोनां जायो बेफोरबायदि माखासे थाखा फैसा बुथुमनो थांनायावनो सोरबाया गावनि आगोमा हौवाया मुंख्लं जानो गोनां जाबाय गावनि बिफाया गोमा जानो गोनां जाबाय सोरबाया गावनि गथ' गथाया नेनानै दं गोथै सह'खौ मोनाखै आर्मि पुलिसा अबाव लानानै गावथारहैखो अबेयाव गारहैखो गुबुन हारिफ्रा मा खालामखो नाथाय बेबायदि समाव एनडिएफबिनि सेंग्राफ्राबो मालाबा समाव पुलिस आर्मिनि बेंनाय गुबुन हारिनि बेंनाय बे समाव गावनि आखाइनि हाथियारखौ गावफुंनानै खारनो गोनां जायो बेबायदि समाव मालाबा आर्मियाबो थैदों पुलिसाबो थैदों गुबुन हारियाबो थैदों आरो बर' सेंग्रायाबो थैदों नाथाय दाया एनडिएफबिनावल' जमा गिबिसिन आर्मि पुलिसा गुलि गावफुंदों बिथांमोना मानो दायनिगिरि जायाखै जायफोर गुबुन हारिफ्रा सिखा रुवा लानानै बुदों दानदों सुथारदों बिथांमोना मानो दाय जायाखै जोंनि बर' दैदेनगिरिफ्राबो सोंनो हागोन ना हाया जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा मानो गाबनो गोनां जादों मोदै रथ' रथ' सोर सोंगोन सोर अनसायगोन दिनैनि समाव ओंखाम ओंख्रि मोनोबा सोरबा गावसिनि न' खाथिजों थाबायबोयोबा जोबथेसालिनिफ्राय आंनि हौवाया गबबाय नामा आंनि आफाया गबबाय नामा आंनि गथ'आ गबबाय नामा आंनि फंबाय बिदाया गबबाय नामा न'खरनि मानसिया बिखा ख्लाब ख्लाब सोर मिथिनो नाथाय दिनैनि दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिरो बिथाङा 10 बोसोर मावनानै आफादनिफ्राय ओंखारना थाबायमोन बिथांमोना 15 बोसोर मावनानै जेलनिफ्राय सिदा ओंखारनानै न'आव जिरायबाय नाथाय बिथाङा जेलनिफ्राय ओंखारनानै मानो थाखाय आखायाव हाथियार लाफिननो हायाखै बुख्रुब जाबाय देहानि जोबोद उसुबिदा हा हु फाननानै सम्पति फाननानै बायख'नो गोनां जाबाय जेरैबो राहा गैया आरो जायफोर दिनैसिमबो हमजानानै दं बै समावनो हमजानाय उमुक पार्टी 10 पार्टी दिनै बुङो राजखान्थि हान्जानि दायलगखौ लानानै दिनै एनडिएफबिनि गेजेरावनो एनडिएफबिया बुंनो नागिरो गबिन्द हान्जा दैमारि हान्जा एस हान्जा सोरबा सिनियर रिटायार हान्जा सोरबा फुराना सारेन्डार नै बिदि
दानि जायफोर माखासे दैदेनगिरिफ्रा